दिनै 23 जुलाइ नोंथांमोनहा मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड जग्रेन डे महरै फालिनाय जायो। वर्ल्ड जग्रेन डेखौ बोसोरफ्रोमबो 23 जुलाइआव फालिनाय जायो। बे सानाव जग्रेन फाउन्डेशन आरो गुबुन आयदाफ्रा बे बेमारिनि बागै सांग्रांथि गोसारहोनो थाखाय फालिनाय जायो। डक्टर हेनरी जग्रेना सासे मेगन बिगियानगिरिमोन जाय गिबि खेब 1933 मायथाइयाव बे बेमारखौ सिनायथिदोंमोन। दिनै 23 जुलाइ नोंथांमोनहा मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड जग्रेन डे महरै फालिनाय जायो। वर्ल्ड जग्रेन डेखौ बोसोरफ्रोमबो 23 जुलाइआव फालिनाय जायो। बे सानाव जग्रेन फाउन्डेशन आरो गुबुन आयदाफ्रा बे बेमारिनि बागै सांग्रांथि गोसारहोनो थाखाय फालिनाय जायो। डक्टर हेनरी जग्रेना सासे मेगन बिगियानगिरिमोन जाय गिबि खेब 1933 मायथाइयाव बे बेमारखौ सिनायथिदोंमोन। दिनै 23 जुलाइ नोंथांमोनहा मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड जग्रेन डे महरै फालिनाय जायो। वर्ल्ड जग्रेन डेखौ बोसोरफ्रोमबो 23 जुलाइआव फालिनाय जायो। बे सानाव जग्रेन फाउन्डेशन आरो गुबुन आयदाफ्रा बे बेमारिनि बागै सांग्रांथि गोसारहोनो थाखाय फालिनाय जायो। डक्टर हेनरी जग्रेना सासे मेगन बिगियानगिरिमोन जाय गिबि खेब 1933 मायथाइयाव बे बेमारखौ सिनायथिदोंमोन। दिनै 23 जुलाइ नोंथांमोनहा मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड जग्रेन डे महरै फालिनाय जायो। वर्ल्ड जग्रेन डेखौ बोसोरफ्रोमबो 23 जुलाइआव फालिनाय जायो। बे सानाव जग्रेन फाउन्डेशन आरो गुबुन आयदाफ्रा बे बेमारिनि बागै सांग्रांथि गोसारहोनो थाखाय फालिनाय जायो। डक्टर हेनरी जग्रेना सासे मेगन बिगियानगिरिमोन जाय गिबि खेब 1933 मायथाइयाव बे बेमारखौ सिनायथिदोंमोन। दिनै 23 जुलाइ नोंथांमोनहा मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड जग्रेन डे महरै फालिनाय जायो। वर्ल्ड जग्रेन डेखौ बोसोरफ्रोमबो 23 जुलाइआव फालिनाय जायो। बे सानाव जग्रेन फाउन्डेशन आरो गुबुन आयदाफ्रा बे बेमारिनि बागै सांग्रांथि गोसारहोनो थाखाय फालिनाय जायो। डक्टर हेनरी जग्रेना सासे मेगन बिगियानगिरिमोन जाय गिबि खेब 1933 मायथाइयाव बे बेमारखौ सिनायथिदोंमोन। दिनै 23 जुलाइ नोंथांमोनहा मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड जग्रेन डे महरै फालिनाय जायो।
वर्ल्ड जग्रेन डेखौ बोसोरफ्रोमबो 23 जुलाइआव फालिनाय जायो। बे सानाव जग्रेन फाउन्डेशन आरो गुबुन आयदाफ्रा बे बेमारिनि बागै सांग्रांथि गोसारहोनो थाखाय फालिनाय जायो। डक्टर हेनरिन जग्रेना सासे मेगन बिगियानगिरिमोन जाय गिबि खेब 1933 मायथाइयाव बे बेमारखौ सिनायथिदोंमोन।